खुलुमबाय सोनाबफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जे भगबान नायनो महर लानो सोनाबा दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबबाय सिनायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामोन शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि अबस्था जिहेतु बेनि सिगांनि ब्लग्सआव आङो फोरमायदोंमोन नोंथांमोननो खोमसि खोमसि खस्थ' मस्थ' अखाजों माखाजों बिदाखौ दोननानै फैदों बिमा फिसाजो होननानैहाय थिग बिदिनो दा आरो देलाय मालाय लायफिननानै ओंखारदोंमोन माने बिथाङा सफैफिनसिगोन नालाय ओंखायनो जों लायनो होननानै ओंखारबायमोन आरोना बे जिफोरखौ इगनर मारिनो सोनाबफोर मैया सुनायमोन दानोसो थिखांदों आङो खनथ'लायाखैमोन माने थाबथां थिबथां बिथांखौ लायनानै फैनोसै ओमफ्राय दा मावफैनोसै होननानै आरोना दिनैनि सुनायाथ' दुरुंफ्रावनो दं आरो लेथेर फेथेर बेनिफ्राय खाफाला बारा मोजां नङा सानसुआवसो जा थिं थिं सान्दुं दुंबाय ओमफ्राय नै दा 4ता जाहां जाहांजों अखाया दोमैफिननानै थरफा थरनै गोलैलायबायबो आरोना ओंखायनो जोङो बिथांखौ लायनो थांनाया दा केनसेलसै आरोना लायनो हाला बिथाङा गाव हारसिङैनो फिलिफिलिजों फैसिगोन आइ दै बेसेबां ओंखारनो हाबाय थादों नोंलाय होननानै बोथोरा आंखौ एसे माना होनाय जादों खोमा ओमफ्राय एकदम नै रेडि जाफबजोब्बायमोन मा होनबावनोथाय बे दख'नाखौ दाख्लैयो बैसागोआव बायनाय गांसेबावा बेखौ गानलायबायमोन आरोना आङो रेडि बिथांनि थांनो लागायाव एसे दख'ना गोजाखौ गाननानै बिथांनिफ्राय एसे रिभिउखौ लाखानो नागिरबाय आङो माने गाव फसायनानै होनायमोन ना बे कालाराहाय आंथ' गोजासो लायनो थांदोंमोन आं दाख्लैनि ब्लगसआव नोंथांमोनजों फोरमायखादों बेखौ गानबायमोन आरोना आङो गोसोम ब्लाउसजोंनो ओमफ्राय बेखौ गाननानै दा लायनोसैमोन आरो खिन्थु मा खालामनो सोलायफिननांसिगोन बिथाङा सफैयावनो गोदान दख'नाखौ बिदि गानबाय थानो हायाना थांनाय जाया मानाय जाया दा गाव रिक्साजों फैसिगोन आरोना थ' नायलांबासो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा सेयार खालामलांनो हायो जि जोमफोरखौनो खनस्रांनोसै आङो आयै आंनि फिसायाबा गानफब जोमफब रेडि जाजोब्बायमोन हो बाबाया गाव फैसिगोन दे मादे ओं ओं बेग थेग लानानै रेडिमोन नै बेस्रा नानि बाबाया फैसिगोन दे मादे गाव रिक्साजों फैसिगोन दे अखा सियो जोंनाव दा थांबाथाय अखा हासिगोन अखा फिसा फिसा थाइफ्रिबाय नालाय दे नों नेबाय थादो दे नेबाय थादो हा अखा हाया अखा फिसा फिसा हागोन मा अखा हागोन गोसोम जाबायना दे हा आयो बिदाखौ बुजायहैबाय जों थांला दे आदानो खिथाहैथां मोजाङै थां आदानो खिथाहैथां थां अखा औ ओहो दानिया नोंनो खिथाफैबाय आरो नोंहा खोनायाखै फिसा फिसा थाइफ्रिदों बाबा रिक्साजों फैसिगोन बाबाया दे गानफब जोमफब ओंखारखाजोब्बायमोन फिसाफ्रा आंना खालि नैबेहायल' फोथा फोननानै खानाय खानो लागामोन थाव फोनखाबायमोन मा होनदों मा गस्ला खुनसै नांला दे बेखौ गानसै बेखौ गानबाय थादो गुसुं जाखाबाय गस्लायानो लायला मा फैसिगोन बाबा साउन्ड खमाय नै बाबाया मेथाइ लानानै फैनोसैनो नों लायनानै मा जानो हा आं मेथाइ बिहरखाबाय बाबानाव दे मेथाइ बिहरबाय आं दे ओं बाबा लाबोगोन वानथु बुरजा बाप्पा ओइ लाबोगोन दे बाबाया लाबोगोन दे औ बाबा गस्ला चेन्ज खालामफिनदो दे फुफिनदो हुलुस थुलुस गानदोंमोन दानिसो ओमफ्राय मिन्थावथाव गानग्रा खुफिननायाव गैया होननाय बायदि गोदानखौनो गाननानै दसे स्राय जिखौनो खननानै लानोसै होननानै खनबायहां सनाफोर दांखोलोदोनो नायदो आयौ फुल केमेराबा माबायदि नुयो मोखांल' खायफा हमनो हायाखै आगैमोना आब'मोना आरोना मथा नुवाथ' होनो ओमफ्राय नायदो फुल केमेराबा एकदम उदै सुदै गलांजोबसै आरोना अमा बुरै ओरैनो बुंजागाराहाय ओरैनो सोरखौबा आदा होननानै रायजागारा आरोना फानिसाबो लादे सनाफोर हाय गैया ओमफ्राय साथा लानोबाबो ओंखारथारनांबाय नै गावनि साथाखौ लाबोलायगोन जाहैदों अखा हाबाय बिफायाबो जे होनहरफ्रांबाय फनाव आंखौ ससे लांफैदो दे फै थाबायनानै साथा लानानै होनबाय आंनि साथाया हरखि हरनै आथिङानो बायलाजोबनाय साथायानो फैलाब फैथाब मा जागोन आंनि लिलाला जिबनफोरजोंलाय अबे बाबाया हा नुदों बेसेबांबा गोजानबाबो सिनायहरो बिमाखौबाथाय बाबा नङादां बियो नङा खोमा नङा बाबा नङा
बाबा नंगौ नङा देख फुरथिखौ नाय बिनि फुरथिखौ नाय दसेनो नुथाराखैहाय सयथिबो नायदो मायदि मिनिखुलागासिनो नायनो सना आइ मा नङा खोमा ने इयो बाबा नङा खोमा जाथोहाय नोंहा बेगा माथो बेनासो फिउ नोंबो थांदोंमोन गुवाहाटियाव साथा फिसाखौसो लानानै ओंखारबावनोनो मालाय गावनिखौ आदार नायदो आंखौनो नायपात्तासै मोननाय लोगो मालाय बा ओइ रावबो होआ बियो आइसोर ए गोलैया साथाया थुख्ला जागोनबो जारलाहाय ओंखाम मोनखायाखै दा रुथि मोननै रावदे बुंबाय नोंखौ ओमफ्राय रुथि मोननैल' दिनै ओंखाम रानबाय बिथाङा जाबा मोनो दंखाजोबो हा नायनो न'आव रुमाव थाबाथाय जानानै दुमब्रां जायो नालाय सानसे ओंखाम राननानै रुथि मोननै जानायावनो रुथि मोननै जानानै थाखायो मालायहाय बिदिनो गुवाहाटियाव थांबाथाय ओंहा ओंखाम जाबानो मोनो नोंखौलाय सोर बादा होदों ना जाबानो मोनो हो रजा ओइ महारानि नोंनिल' नङाथ' इयो आदानिबो राननांगौ नङाबा बाबाया रागा जोंगोन मिन्थिबाय हो महारानि गंगार रायजोनिफ्राय थिखांना लाबोजानाय फैद' नोंबो मानो सेख'यो ओमफ्राय होखागोन लासैनो हाखादोंबा अखाया नै नोंखौ लायबा थपा थपि सिजाबोबावगौसोमोन जोङो नायदो आरो बिसिनि नमुनाखौ जा माबा माबि खिथासिगोन बियो बिफा गैयियाव जा घटना जादों सेस बिफानि खिथाजोबसिगोन दाख्लै जिबौ हाबनायखौनो खिथाबाय थायो गैलाना मामाया थुस होनहरबायना खिथाबाय थासिगोन आरो बियो नों नायनोमोन बे बदमाइसो केमेरा अन खालामबा खिन्थायाथ' नों गिदोंमोन मा दहायो बोरै बाबानो खिथालाय नों बोरै थाखोमानाय मानाव ओइ आयै फिसा मानाव बिदि एरसोथारदों बाबानो एरसोनानै खिथालाय मादै एरसोनाय खिथालाय बाबानो नों मादै गिनायमोन बाबाया नुवाखैना ए फिसा बिदि थाखोमादोंना सनाना बाबाखौ दोनलांनाया जोंहा सिजाजोबदोंना आखि माने आगिया केमेरा अन खालामबा माल्ला नों अखाखौ गिदोंमोन नामा सोर बियो सोर मा नाम बाबाया साखियाव थांनानै हा बाबाया गाबोन फैफिनगोन आखद लायनो नागिरदों नोंनो आखद बैयाव जागोन दे होनदो दे बाबा होन एख' होना इयो ओमफ्राय सासेया बिफा फैस्लाबनाय मबाइलखौ लाबाय बाबा मा कल हे भगबान बाबा थांबा गेलेनो मोना होननानै एकदम बाबा फैस्लाबनोनि बेटारि दं गैया मबाइलखौ एकदम नोंहा सेफोथारनांगौ आरो हेलौ ए मा जाबावगोनलै इसोरजों सोरबा मबाइलनि थान्दा सोरबा बिफानि थान्दा ओरैहाय ओमफ्राय ओरै आं घन' साहा फुदुंनोसै घन'थ' मा होनबावनो गाइखेरनि साहा फुदुंसै आरोना बायना गाइखेर आरो मा घन' ओमफ्राय नोंबो दाबो बोराय माग्रा बेखौनो बिफानाव खालाव खासाव बिहरबाय आयौ बिफा आवगोलनिफ्राय खयथा रिमट कार बिखो लाखो बियो
उन्दैनिफ्रायनो 3 बोसोरसोनिफ्रायनो रिमट कन्ट्रल कार रिमट कन्ट्रल जेसिबि ना इथिं माबा दङ हुक नै ओरै ओरै फिदिंब्रा खुलि जागोन बे गोसोम गोसोमा रिमट कन्ट्रल जेसिबि रिमट कन्ट्रल कार रिमट कन्ट्रल ट्रेक्टर खालि बिदि बिया दासिमबो रिमट कन्ट्रल कार नांगौनो नानि नैबेसो जालायसै एम्फौ दङ दैहाय दे एम्फौ दङ नों नायबाय थाबानो जाबाय सिगिखायाबाथाय सानदों महाभारत भगबान बेसे गोबाव जोरगोन नायगोनसै आं बाबा बोराय मानग्रा बेजों गेलेनो समायबावोनो आं बालायलांबायसोहाय फुरानि यादे नोङाथ' खय थाखा लाया बेलाय खय थाखा लाया बिफा हा 500नि मोनदों दे नागिरदो जालायबाय बिफानिफ्राय थांलागानो 500 मा होनबाव हा आयै मकल'याय बिसो जाबाय र' ओंखार नाखसथ' नोंनोबो बाबाया एबार लाबोगोन दे नोङो दाखालि बाबाया फैग्रा होखाबायना फुथुलाया नोंना फैग्रा फिसाजोनि थांलागाया फिसालानि दे जाबाय दे नागिर गासिबो बेयावनो थाजोबगोन नागिर बेटारि लाबोनो बावदों ओमफ्राय बाबानि जादा बेथ' रिमट बेटारिखौ बख'दों बे जाया बेनिफ्राय एसे देरसिनखौसो नांगौ मिथिबाय बावबाय नोङो आगोलाव बायखांबाय मेल्ला नै बिहाबो थां दोनथ'दो दा अखा गारबा बाबाया लायथों गिदिर हैफिन रिमट ना हट नों दा आगैजों अयथासार खालामजानो लुबैयाखैबा सेफटि जायगायाव मोजाङै दोनथां नङाबा थाङा जागोन आंजों साहा गोमोआबो आंना गोदौगासिनो दङ ओमफ्राय बिथाङा एसे जाग्रा लानानै फैदों आरोना बेटारि फैसाखौथ' बिसोर जाबायानो ओमफ्राय नैबेहाय सिंग्रा दं खोमा सिंग्रा ओमफ्राय मिस्टि सोरनाबा खालागोन दे साहाजों जानानै लागोनसै एकदम दासो मोन्दों होननाय बायदि गावनो जि गान्दु गान्दा बेबस्था लानानै बिफानि हान्थु उन्दुबाय मा जागोन बेस्रा बे मालाय बहा गोसोखाङालासिनो थानो जि फिसा गाराय 80 बोसोर फुराना गारायखौनो बिफानो बुरखां खिथाबाय थायो देखायबाय थायो बिफाया अनबाय थादों थाबायनो हाला नों गथ'आ आयै बिफानि आदरिहाय भगबान थाबायनो हाला गथ'आ गान्दु गान्दा बेयाव उन्दुनो होननानै आइ थाबायनो हाला आंनि मावा थाबायनो हाला दुष्ट एक नाम्बार माखौबा दासो मोन्दों होननाय बायदि आमबाय तात केस्रा सा लांसै सा थाबायनाया होननाया दा खाथिजों बोलायसिगोन बियो सा होननाय लोगो गाइखेर होननाय लोगो बाबाखौ सिगिदों देहाय दे बाबाखौबो फुवारना हो नाङा मेगन सायो बोरैबा थुख्ला जागोन फिसा बिसोरनि बिदि नमुना खनजानाया एकदम गोसोआ बोरैबा मोनगुलायो आरोना सोरनाफोर इमसनेलफोरखौ अन्दराव दाबायनानै दोननांगौ जायो मिनि बाला थानांगौ जायो मानो होनबा इमसनेला बाहेरायाव फैबा बिथाङा माबायदि जागोन नङा होमबा ओंखायनो आं हाथाइखौ हाजिजों देखायबाय थायो आरोना हादय मानजिखादों रेडि थ' बेलाय बाबाया बबायथ' बेयाव बाबा फैद' दे है नाङा सालोंनो दिगदार जायो बेयाव गोजौआव होबा बोखा दैखौ दे बेयावनो जिरायथों दे जिरायदो दे 6:10 एसे लामा सिबोरनो बेरायनानै फैनोसै सोनाबफोर दानियाबो खेलेंगिजों बिफाजों लामाथिं थांनो थाबायनानै थांनो गारिजों थांनो होननानै सोंफ्लागासिनो थांनो लुगैनायानो ओंखायनो बिफाया एसे फै लामाथिं होननानै आरोना जों सानसे माने जेरावबो ओंखाराखैबो नालाय फुङाव हुलुस बे गावखौ दोनहैनायानो एसे लामासिम बेरायना फैनोसै ओइ थाबायबाबो सान्थि गैया गारिफ्रानो नै मालाय लामा सामायाव आरो अबेबा फोथाराव थांनोबो फोथारा दा गिसि अखा हानाय साथायाबो नै आं बाबानो होथ'नो साथाखौ नानि नाङानो गावसोर लागोन हाबा जानजि हमलायनाय मोनसे जानजि हमलायनाय ओमफ्राय मोनसे जाथा हमलायलायनाय ओरै सिगां फै गारि फैयो लिमिट गैयि गारि नै ओरैबो हा मेन सरबावलाय अबाय गथ'फोर लानानै थाबाय जानो गलांसै आयौ नै
थाबायनानै फैबाय फैनानै आरो स्कुटिजों थांबावबाय माबा माबि बुस्थु लानानै फैबावबाय गोबां खिलिमिलि जोंनि फेमिलिनि लेथेर फेथेरखौनो आङो ब्लगआव सोनानै दोननाय जाबाय आरोना नोंथांमोना नायनो मोजां मोनोबा मोनो मोनाबा मोनासै खिन्थु आङो भिडिअ बानायनानै सोनानै दोननो मोजां मोनदों थाथोंसै देनांहाय मेम'रि हिसाबै फिसाफ्राबो नायथोंसै ओमफ्राय आं दोननो मोजां मोननानै शुट खालामनानै दोनबाय आरोना गोबाङाखौथ' लाजोबनो हाया एकदम सोथाव सोथाव सानदोंमोन आङो बाट नोंथांमोना गोलावद्राय बरिंबो मोनगोन मानो होनबा आं सोनाय माने मा नोंथांमोना देखायनोबोसो सोफानाय जायो नङा होमबा अब्लाबो आङो नोंथांमोना मोजां मोनो मोना बेखौथ' आं जेबो बुंनो रोंला दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच